जों सोलोंगोन मा राव जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि ओमफ्राय इसोरलाय मानिफ्राय ओंखारबोखो लामायाजोंनो थांगोन नामा मानसिना लामाया जेखिबो दं ओइ फाल्थुफोर बा फोथारखौसो फैबावलायबावो माने इसोरलाय मा जामि जामि मालायनि माबा बायला खालामगा नोंसोर फट' साफायना लाखाबाय आं र' गैला नोंसोर फटक जाबाय जाजोब्बाय नै आंहालाय नेटावसो हगारगोन दा लाइक मोननायनि हगारबानो जाबाय आं दे थाङो होनलाय जेबो नङा गाइस लाइन जालां ओइ बाप्पारे लामा गंसे लाबोखायो मोनदो फाग्लाफ्रा नोंसोर गाखोलांदो थाबायनासो फैदों दे लाइन थां नै इसोरजों रायलायलां जयनम ओइ नोंसोर थग्रजोबदो थौ इनि खानाय दायनिसिया गजोबखागोन इनिया नुदो ओइ उनाव सोर दंबावो ओमफ्राय सोरना फैसा दं जाखादो इयावनो माबायदि फिल्डखौ नुवाखै साइकेल नारना माबायदि मोनदों माइनावमोन गुड बेसराफोरा इयो साइकेल सालाय ओ साइकेलखौ लाइन दोनजोबदो दा उनावहाय बख'स्लाबनोबो हानाय नङा मा साइकेला गोमालाबायनो गोमायो आरो नों आं ब्लगार नङा नोङो दाबो मिथिया आंनि साइकेल जायो फाइटार लादों सिन्था खालामना साइसथार जनानैसो आराम लाहरबाय थानोसै फान्थेया बर' राव ओइ साइकेलखौ रालिं दोनखादो थांदो ओइया थांदो ओइ नोंसोर ओइया थाबाय खादो थां 10 November बर' थुनलाइ आफाद थांनानै थादो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' आइजो अनसुंथाइ आफाद दुलाराय बर' आइजो अनसुंथाइ आफाद दुलाराय बर' आइजो अनसुंथाइ आफाद बर' राव जों सोलोंगोन मा राव जय बर' हारिनि जय बर' हारिनि
बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे दिनैनि बे समाव फिरफिलानि सोमोन्दै लोगोसे बे हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय सिमोनगिरि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। बे बुब्लियाव दिनैनि बे फुंबिलि समनि हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनिनो गुदि थुनलाइ आफादनि मानगोनां बिबानगिरि नोंथांमोनजों लोगोसे दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय बुब्लियावनो आंजोंनो एखे फिरफिला बिरहोनो हानाय सिमेन्ट दख'रा आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि लोगोसे बे बुब्लियाव नुजाथिनो हाबावदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि फुलेस्वरी दैमारि आब'। लोगोसे बे समाव नुजाथिनो हाबावदों जोंनिनो सानसे समनि गुबुन गुबुन फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे मानगोनां लेङाइ फोरोंगिरि सारमोन। लोगोसे बे बुब्लियावनो नुजाथिनो हाबावदों गुबुन गुबुन दालाय आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि लोगोसे बिथांमोननि मावथि फारिया आरो लोगोसे बावनो बे बुब्लियावनो नुजाथिनो हाबावदों जोंनिनो बे जयपुर हालामाव 10 नभेम्बर खुंनाय हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो हानायाव जोंखौ बानजाय आफाद महरै जोंजों दाजानानै होजानाय बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिफाननि मानगोनां इनसार्ज नोंथांमोन लोगोसे गुबुन गुबुन आफादनिफ्राय बर' फरायसा आफाद एक्स-बेलटि एनडिएफटि सारेन्डार गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे उन्दै अनजालु फरायसा फरायसुलिफोर दिनै बे बुब्लिया जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' रावनि थाखाय जोबोद मेहेरगोनां मोनसे सान। जों मिथिगौ 1952 मायथाइनि 10 नभेम्बर बे 10 नभेम्बर खालि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोमा जादोंमोन। आगुनि गवालपारा जिल्लानि अर्थात दानि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव गयबारि होननाय मोनसे गामियाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि गिबि जोनोमा जाजेनदोंमोन। बै समाव जोंनि बर' राव थुनलाइखौ जौगानायाव बिहोमा होनो थाखाय गुबुन हारिनि सुबुंखौनो जोङो बर' थुनलाइ आफादनि गिबि आफादगिरि नेहाथारि महरै गायसननानै दिनैसिमहालागै बिथांमोननि नाजानायजों बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोंनि बर' राव थुनलाइया जोंनि बुहुम दरबाराव बेसेबांबा गोजौ लामायाव आगान सुरबाय। दा बे बुब्लियाव बेखौनो खावलायगोन जोंनि बर' राव आरो थुनलाइखौ मोजां रोखोमै जुदि जोङो गेरेमसा महरै जुदि सिनायथि होनो सानमारदोंब्ला दिनैनि बे हाबाफारिफोर बायदियाव दिनैनि बे 10 नभेम्बर सानाव लैहोर फैनानै साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो बाहागो लानांगोन। अब्लासो जोंनि बर' हारिनि रावनि जिथुनाखि साननाय जिथुनाखि मिजिं जिथुनाखि थांखि बे थांखिफ्रा गासिबो जाफुंगोन होननानै आं मिजिंथियो। जियानो जाथों मानो दिनैनि बे बुब्लियाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन जि हाबाफारिखौ जोंनि थुनलाइ आफादा लायाथों मानो बा गुबुन आफादानो लायाथों मानो हारि हिसाबै थांना थानो गोनां जायोब्ला मोनसे आफाद Bibo binana